खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव गिथावना लामानि जाब्रथायजों जिउ गोमादों सा 7 सुबुं आरो सा 12 जोखोम जादों जोखोम जानाय सा 12नि मादाव सा 5 गोब्राब थासारियाव दङ बे गिथावना लामानि जाब्रथाया आसामनि तिनसुकिया जिल्लायाव जादों गंसे टाटा मेजिक आरो गंसे ट्राकनि गेजेराव सौख्रांलायनायावनो बे गिथावना जाब्रथाया जानो मोन्दों रिपर्टनि बायदिब्ला टाटा मेजिक गारियाव गाखोनाय सुबुंफोरा सप्ताहिक हाथाय दुमदुमानिफ्राय फैदोंमोन आरो उल्था फारसेथिं ट्राकआ अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैदोंमोन बेयावनो तिनसुकियानि काक'पथाराव जाब्रथाया जादों फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनिफ्राय फैनाय ट्राक सालायग्राया गोबां जौ फेनायमोन जाब्रथायनि उनाव जेब्ला रायजो राजाफ्रा ट्राक सालायग्राखौ हमदोंमोन बै समाव ट्राक सालायग्राया जौ फेनायनि थाखाय रायज्लायनो हानाय थासारियावनो गैयामोन होननानै फोरमायथिदों आरो उनाव रायजो राजाफ्रा ट्राक सालायग्राखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय जाब्रथायाव जिउ खोमानांदों टाटा मेजिक सालायग्रा ड्राइभारा मुङा पबेन मरान बिथांजों लोगोसे थैनो गोनां जादों रिना गगৈ मिहिधर नेउक जनाली मरान बिली बर'आ आरो माखासे थैनाय सा 7नि मादाव सा 4 हौवाफोर आरो सा 3 हिन्जावफोरमोन जाब्रथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होनाय जादों जाब्रथाय जानाय जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला काक'पथारनि बे ओनसोलाव फ्राय बोसोरफ्रोमबो गेदेर जाब्रथाय जायो जायनि थाखाय स्पिड ब्रेकार होनाय जादोंमोन नाथाय लामा बानायफिननायाव स्पिड ब्रेकारा गैया जादों बेनिखायनो स्पिड ब्रेकार नांफिनगौनि थाखायबो दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा आयै नों बहा दं न'आव थाब फै आं गाबबाय थायो आयै नों फैयाब्ला आं फरायसालियावबो थाङा आरो बिजाबबो फराया नों बहा दं थाबैनो न'आव फैफिनदो आइ गावनि गोमानाय बिमाखौ समाज बिजोंनि गेजेरजों नागिरनाय अन्थाव बाथाव उन्दै गथ'सानि बेफोर रावखौ खोनानानै आरोबाव बेसेबां सहायनानै थाबावनो नंगौ संसार जानायाव बिसि फिसायनि गेजेराव माब्लाबा समाव गोबां दावराव दावसि जायो नाथाय बिसि फिसायनि दावरावाव उन्दै फिसाफोरा मानो बोलि जानो गोनां जाखो जाय गथ'खौ सासे बिमायानो जोनोम होदोंमोन बे गथ'खौ बुहुमाव लाबोनायनि उनाव गथ'खौ गेदेर गोलाव गुन गियान होनायनि बिबाननिफ्राय मानो खारखो सासे बिमाया जोंनि समाजाव बिहामजो बा सोरनिबा बिसि बा सोरनिबा बिमा गोमानाया जोबोद बांबाय जेन सानफ्रामबो सोरनिबा बिसि बा सोरनिबा बिमाया खारो धेमाजि जिल्ला सिमेन्ट-सापरिनि उलुसापरिनि संगिता बसुमतारियाबो गावनि फिसा सानैखौ गारनानै खारनानै दङ फिसायनि मुङा सादोरसा बसुमतारि थांनाय दान मोनसे सिगांनो खारदों संगिता बसुमतारिया गोलाव सम नेब्लाबो न' फारसे गिदिंबोफिनोलाय खौरां बिजोंनि गेजेरजों उन्दै गथ'साफोरा गावनि बिमाखौ नागिरहरदों बेनिखायनो सोरबाफोर संगिता बसुमतारिखौ नुसनबायोबा खौरां हर जाहाथे बिमा गोमाजानाय उन्दै गथ'साफोरा गावसोरनि आंगो बिमाखौ मोनफिननो हायो खौरां हरनो थाखाय 6003117934 आव कल हरनो हागोन फोरमायथिबावनो गोनांदि बिमाजों गारलांजानानै आलाय सिलाय जानांनाय उन्दै गथ'सा सानैया सासे 6 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया 12 बोसोर बैसोनि धेमाजि जिल्लानि अनगायैबो चिरां जिल्लायावबो बे एखे थासारि 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साखौ गारनानै खारदों सासे बिमाया चिरां जिल्ला रुनिकाटा बुरपार गामिनि माइनाव बसुमतारियाबो गावनि उन्दै फिसाज्ला आरो फिसायखौ गारनानै खारनानै दङ खारनाया माखासे सान सिगांनो जादोंमोन नाथाय हाबा जाखानाय आइजोफ्रा गाव गावनि संसार गारनानै खारनायादि जों बर' हारिनि हारिमु बायदि जानो थांगासिनो दङ बेखौ साननानै आरो लाजिनानै आरो माइनाव बसुमतारिखौ अननानै समाज बिजोङाव फोसावनाय जायाखैमोन होननानै फोरमायथिदों बिखुनजोआ नाथाय दा उन्दै गथ'साया आलाय सिलाय जानायलाय समाज बिजोङाव होनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों माइनाव बसुमतारिनि फिसाय अनजालु बसुमतारि बिथाङाबो फोरमायथिदों दि फिसाज्लाया दा जाया लोङा हारसिं गोदाव सोराव हाग्रा बंग्रा हाबनो नागिरग्रा जाबाय बेबायदि गोदाव सोराव थासारि जादों होननानै दुखु फोरमायथिदों बेनिखायनो सोरबाफोर उन्दै गथ'सानि बिमा माइनाव बसुमतारिखौ नुसनबायोबा 8135892770 नङाब्ला 9678627757 बे नाम्बाराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों इस्लाम धोरोमनि हेंथा आरो खुराननि हेंथा फेसबुकआव पस्ट होनाय आरो शेयार खालामनायनि दायाव सा 4 लाइमोनफोरखौ थैनायनि साजा फोसावबाय फोरमायथिनो गोनांदि बे जाथाया जोंनि खाथिनि हादर आरो सुथुर हादर पाकिस्तानाव जादों पाकिस्तानाव इस्लाम धोरोमनि हेंथा धोरोम गुरुनि हेंथा आरो खुराननि हेंथा खोथा बुंनो बा फोसावनो मोना
नाथाय पाकिस्तानी साब्रै लाइमोनफोरा फेसबुकआव खौरांनि हेंथायै माखासे पोस्ट होदोंमोन आरो माखासेया शेयार खालामदोंमोन, जायनि थाखाय बिसोर साब्रैखौ थांनाय बोसोरावनो एरेस्टबो खालामनाय जादोंमोन। दा रावलपिंडीनि एडिशनेल डिस्ट्रिक्ट सेशन जाजआ राय फोसावबाय साब्रै लाइमोनफोरखौ थैनायनि साजा फोसावनायनि उनावबो 28 बोसोरनि जेलनि साजा फोसावदों। जायफोर लाइमोनफोरा साजा फोसावजादों बिसोरनि मुङा फारियै मोहम्मद आमिन, वाजिर गुल, फैजान राजाक आरो मोहम्मद रेजवान, साब्रैबो फ्राय 20 बोसोर बैसोनि। सिगांनि समफोरावबो पाकिस्तानाव इस्लाम धोरोमनि हेंथायै कुराननि हेंथा आरो धोरोम गुरुनि हेंथा बिबुंथि होनायनि थाखाय पाकिस्तानाव बायदि बायदि रोखोमै गोबां साजा होनायखौ जों खोनानो मोनबोदों। माब्लाबा समाव पुलिस थानानि सिङावनो रायजो राजाफ्रा हाबनानै दायनिगिरिखौ बख'नानै लानानै फैनानै गोथाङैनो सावथारफैनाय बायदि जाथायफोरा पाकिस्तानाव जाबोदों। रायजो राजाफोरनो गिबियाव मा जौगानाय नांग्रोगौ? लामा नांग्रोगौ ना इरिगेसननि गेजेरजों दै जगायनाय नांग्रोगौ ना मा नांग्रोगौ? बियो बिटिसिनि रायजो राजाफोरनिसिम प्रमद बर'नि सोंथि। रायजो राजाफोरनो मा जौगानाय नांग्रोगौ? लामा ना दै जगायनाय ना गुबुन नांग्रोगौ? बेखौ लानानै बिटिसिनि मोनब्रैजि बियाबाव रायजो राजाफोरजों सावरायहैगोन। बेनि उनाव थांखि लागोन जाहाथे बिटिसिनि मोनब्रैजि बियाबाव समान जौगानाय लाबोनो हायो। बेनि थाखाय मास्टार प्लान खालामनायाबो जागासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। 2.5 बोसोरनि उनाव बिटिसिनि मोनब्रैजि बियाबाव समान जौगानाय जाहाथे लाबोनो हायो बेनि थाखाय मास्टार प्लान बानायगासिनो दं होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। फोरमायथिनो गोनांदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय कलाइगाव बालिपारा गामियाव सिसि ब्लकनि लामा दोंसे बेखेवनानै होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ, जेराव प्रमद बर'जों लोगोसे इएम दिगन्त बर'आ बिथाङाबो बाहागो लादों। बिटिआरनि गोबां जेंनाफोर जेरै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ फोरोंगिरिनि साख्रियाव थिसनथाइ होनाय, बेफोर जेंनाखौ लानानै माखासे सांग्रां खौरांगिरिफोरा थांनाय गोलाव समनिफ्रायनो प्रमद बर' बिथांनाव सोंथि खालामबोदों। बे खेबावबो सोंथि खालामदों। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा मा फिननाय होदों फैजों खोनासंनानै लानि। जायनाखि बिटिआरनि गं10 कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जासिगोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोलाव सम सिगांनो फोसावदोंमोन, नाथाय दासिमबो जायाखै। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा फिननाय होदोंदि बेखौ 1 दाननि गेजेरावनो जागोनखौ आसा खालामो होननानै बुंथियो प्रमद बर'आ। आरो बेनि थाखाय फरायसाफोरनि इनरलमेन्ट आरो प्रफेसारआ इउजिसिनि बायदि इलिजिबल बा गनायजाथाव नंगौना नङा बेनि सायाव बिजिरगासिनो दं। बिजिरनाया जोबनाय लोगो लोगोनो थांखि लागोन होननानै फिननायखौ होदों प्रमद बर'आ। आरो टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननायनि बेलायाव बिथाङा बुंथिदोंदि आसाम सोरखारनिफ्राय एसआइअ मोनाखै। आसाम सोरखारनिफ्राय एसआइअ मोननाय लोगो लोगोनो एपइन्टमेन्टखौ होगोन होननानै फिननायखौ होदों प्रमद बर' बिथाङा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों माखासे हायार सेकेन्डारि आरो हाइ स्कुलखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खामानिखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायदोंमोन। बे हिसाबै डाटाखौ थिक खालामगासिनो दं आरो थाबैनो जागोन होननानै फिननायखौ होदों प्रमद बर'आ। लोगोसे देग्लाय 1700 स्कुलफोर जेराव अखा सेरो फोरोंथाइ होनो हाया बेफोरबायदि स्कुलखौ मोजां खालामफिननो नागिरदों होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ। खारबाय थानाय रेलगारियाव सिखाव खावनायनि दायाव रेलनि बायजोआवनो खोरखियाव हमथानानै दोनजादों सासे सिखावा। खारबाय थानाय रेलगारिनि खोरखिनि बायजोआव हमथानानै दिन्दाङै गोलाव लामासिम थांनो गोनां जादों सिखावा, जायनि थाखाय जिउ रैखाथिनि थाखाय गाबै गाबै मदद बिनो गोनां जादों सिखावा। बे जाथाया बिहारनि बेगुसरायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला खारबाय थानाय रेलगारिनि सिङाव सासे दुथाङा सिखाव खावदोंमोन आरो सुबुंफोरनि आखाइनिफ्राय रैखा मोननो थाखाय सिखावाबो गावनि जिउखौ दान होनानैब्लाबो दिन्दाङैनो गोलाव लामासिम थांनो गोनां जादों आरो जिउ रैखाथिनि थाखाय गाबै गाबै मददबो बिनो गोनां जादों। नाथाय सिखावखौ हमनायनिफ्राय एंगाराखै रायजो राजाफ्रा। उनाव बाचवादा जंसनावसो सिखावखौ गोबां सेबनायनि उनाव रेलवे पुलिसनि आखायाव गथायनानै हरदों। केरेलानिफ्राय साइकेलजों लादाखआव थांनाय बाक्सा जिल्ला बरमानि अल इन्डिया साइकेल राइडार राजीब बर'आ गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। ले टाउननिफ्राय खारदांला जाय हाजोनि मोनसे गोजौ ओनसोल बे फारसे साइकेलजों थांनो नाजानायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनायखौ भिडिअनि गेजेरजों फोरमायथिहरदों राजीब बर'आ। गोबां गोजौ जायगा जानायनि थाखाय अक्सिजेननि आंखाल, जायनि थाखाय खर' गिदिंनाय, गोबानाय, सालाय थनथ्रनाय बायदि जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जानायखौ फोरमायथिहरदों। फारसेथिं रांनि आंखाल जानायखौबो फोरमायथिहरदों। बेनिखायनो सोरबाफोर मदद होनो गोसो दंब्ला मदद हरनो हागोन होननानै खावलायहरदों। मदद हरनो थाखाय 9103391170 बेयाव खौरां लाहरनो हागोन। साइकेलजों
कारदांला फारसे थांनो जाहाथे रावबो सिमाङावबो साना बेनि थाखायबो खावलायहरदों राजीब बर'आ। UPPL सोरखार बा प्रमद बर' बिथांनि गेजेरजों जौगानाया जाखानाय नङा बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखाबाय आरो हाग्रामा महिलारि सोरखाराव फैयोब्लासो आदिबासिफोरनि जौगानायाबो फैगोन होननानै फोरमायथिदों पर्बतझरा जिल्ला आदिबासि सेलनि दैदेनगिरि बिथांमोनहा। दासान्दि BPF दोलोआ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जिल्ला लेभेलफोराव गुबुन गुबुन सेल जेरै आदिबासि सेल, गरखा सेल, राजबंसि सेलफोरजों सावरायनाय हाबाफारि लागासिनो दङ। पर्बतझरा जिल्ला आदिबासि सेलनि बानजायनायावबो दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सावरायनाय मेल खुंदों। बे हाबाफारियाव बिथांमोनहा फोरमायथिदों दि थांनाय बिसायख'थियाव प्रमद बर' बिथाङा परिबर्तन एबा सोलायनाय लाबोनायनि खोथाखौ बुंथिदोंमोन नाथाय सोलायनायखौ नुवाखै आरो जेबो जौगानायखौबो नुनो मोननाय जायाखै बेनिखायनो BPF दोलो फैयोबासो आदिबासिफोरनि जौगानाय फैगोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो पर्बतझरा गरखा सेलनि बानजायनायावबो BPF दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय सावराय मेल खुंदों। बे हाबाफारियाव मिरु गरखा सेलनि आफादगिरि नन्दलाल मगर बिथाङा बाहागो लानानै बुंथिदों दि बे सावरायमेलाव 40नि गोबां सुबुंफोरा BPF दोलोआव हाबफैदों। UPPL सोरखारा नखर नखर साख्रि होगोन होननानै खोथा होनाय आरो बायदि खोथा होनायनि उनाव जेबो सोलायनाय नुयैनि थाखायनो BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। आरो फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव BPF दोलोआ देरहासारनो हागोन आरो 2025 मायथाइनि BTC बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि चिफ जागोना 100% रोखा होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। नोंथाङा साख्रि नागिरदों नामा? जुदि नोंथाङा साख्रि नागिरदों अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। मानोना चिरां जिल्लायाव बेखेवबाय आइ एकाडेमि जायनि गेजेरजों साख्रिफोरनि थाखाय कचिं होनाय जागोन। नोंथाङा मिथिनानै लानाया गाहाम। नोंथाङा जुदि सोरखारि साख्रि नागिरदोंब्ला मोजां गाइडेन्स बा मोजां दैदेनगिरिजों दैदेनजानाया जोबोद गोनांथि। जुदि नोंथाङा मोजां दैदेनगिरि बा गाइडेन्स मोनोब्ला सोरखारि साख्रि लानायाव नोंथांनि थाखाय जोबोद गोरलै जागोन। साख्रिनि कचिं लानो थाखाय जोंनि लाइमोनफोरा गुवाहाटी बायदि बायदि गेदेर नोगोरफोराव गोबां रां खरसा खालामनानै थाहैनो गोनां जायो आरो जायफोर बिथांमोनहा रां गैया बिथांमोनहा न'आव थानानैनो हारसिङै खस्थ' खालामनो गोनां जायो। बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि बिजनी बास स्टेन्डनि उल्था दिगाव गोदानै बेखेवदों आइ एकाडेमि। बे आइ एकाडेमियाव गिबियाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम ADRE 2.0 खौ थांखिनानै 75 साननि कचिं होनाय जागोन। जायनि फोरोंथाय होनाया 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। फोरोंथाय होनाया सानसेयाव मोननै खोलोबाव होनाय जागोन फुं आरो बेलासे जेराव रोंगौथि गोनां आरो गुन गोनां फोरोंगिरिफोर जायफोर APSC मेइन आनजादखौ उथ्रिसार जाखानाय आरो इन्टारभिउआव जिरायखानाय बिथांमोनहा फोरोंथायखौ होगोन। लोगोसे फोरोंथाय होनायनि अनगायैबो मक टेस्टबो खुंलांबाय थानाय जागोन। बेनि थाखाय नोंथांमोनहा खेबसे 3,999 रांल' होनो गोनां जागोन। बेनि उनाव नोंथांमोनहा जेबो रां बा दान मोनफ्रोमबो रां होनो गोनांथि गैला। आइ एकाडेमि कचिं सेन्टाराव जेनेरेल स्टाडिज एन्ड कारेन्ट एफेयार्स, क्वान्टिटिभ एप्टिट्युड, रिजनिं आरो इंलिसनि सायाव फोरोंथाय होनाय जागोन। गिबियाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम ADRE 2.0 खौ थांखिनानै फोरोंथाय होनाय जागोन। बेनि उनाव APSC, SSC, बेंकिं, रेलवे, APDCL, PNRD बायदिनिबो कचिंखौ होनाय जागोन आरो बेखौ अक्ट'बर दाननिफ्राय जागायजेनगोन। सोरबाफोर माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 7576854658 नङाब्ला 8473865818 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।